नोंथांमोन गासैखौबो बे आंनि YouTube चेनेलावहाय बरायबाय। दाना नायलांदो बे भिडिअ'आ मानि टपिकआवहाय खालामजादों। अन्नानै नायलांदो नोंथांमोन गासैबो। Okay, now let's start the video. दानो आङो गिबियाव गासैबोनि थाखायहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दानो बे भिडिअआवहाय आङो दिनैहाय मोनसे एजुकेशननि पारपासैहाय आङो दिनै बुंनो नागिरदों। बेवहाय स्टुडेन्टफोरनि थाखायहाय मास्ट जागोन बे भिडिअआ। बेनिखायनो गासैबो स्टुडेन्टसफ्रा नायो, स्किप खालामाजासे बेखौहाय मोजाङै खोनासंलाङो, आङो बेखौनो बुंनानै दोनबाय। माने फार्स्टआवहाय जोङो नायग्रोनि एजुकेशना मा। एजुकेशना मा माने जोङो मिन्थियो एजुकेशना मोनसे इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौ ग्र' खालामो ना। बेहायनो जोङो लाग्रोनि एजुकेशननि एमफोरखौहाय। एजुकेशननि थांखिया मा? What is the aim of education? जोङो बेखौहाय नायोब्ला जोङो मोनबा बिथिङावहाय रानदों। मोनसेयाव दङ फार्स्टआवहाय पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट। बाहाय पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट, ओमफ्राय बियावहाय ट्रेनिं अफ लिडारशिप, सियावहाय कनसेप्ट अफ डेम'क्रेटिक सिटिजेनशिप, ओमफ्राय डियाव एजुकेशन फर फर्मेशन अफ केरेक्टार, ओमफ्राय इयाव एजुकेशन फर भकेशनेल एफिशिएन्सि। जोङो दिनैहाय बेखौ खोनाबाय। बियो मोनसे थांखि, मोनसे एम्बिशन। बे एम्बिशना जोङो नायोब्ला जों स्टाडि खालामदो, बेखौहाय जोङो मिन्थिखायो। पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट माने जोंनि पार्सनेल गावखौहाय डेभेलपमेन्ट खालामनाय। ओमफ्राय ट्रेनिं अफ लिडारशिप माने जों मिन्थिखायो लिडार्स। ट्रेनिंनि लिडारशिपनि थाखायहाय जोङो सोलोंलाङो बेखौहाय। बे एजुकेशनखौहाय जोङो मिन्थिबाय। ओमफ्राय सियावहाय कनसेप्ट अफ डेम'क्रेटिक सिटिजेनशिप। कनसेप्ट अफ डेम'क्रेटिक सिटिजेनशिप, जोङो इयुनावहाय गेदेर गोलाव जायो, जोङो रोंखा राखा जायोब्ला जोङो जोंनि सिटिजेनशिपफोरखौबो जोङो नायनो हायो। बेनो मोनसे थांखि। ओमफ्राय नाम्बार डियावहाय होनदों एजुकेशन फर फर्मेशन अफ केरेक्टार। एजुकेशना मोनसे जोंनि आखल आखुखौ दालाङो, बेयो मोनसे केरेक्टारखौ फर्म खालामो आरोखि। बेखौनो दिनै होनदों, नंगौ बियो। ओमफ्राय नाम्बार इयावहाय एजुकेशन फर भकेशनेल एफिशिएन्सि, माने एजुकेशना मोनसे अलराउन्डार स्टाडि आरोखि। अलराउन्डार सोलोंनाय, मोनसे खामानियावनो होन, दानाय लुनाय, मोनसे गोबां खामानियावनो होन, बेयो मोनसे अलराउन्डारनि थाखायहाय बे एजुकेशना मास्ट नांगौ आरोखि। फर एग्जाम्पल, जोङो मोनसे दालांखौ बानायनोब्ला जोंनो आइडिया नांगौना, गोबां आइडिया नांगौ। जेरैहाय बे मेजारा माब्रै जाहैगोन, होमब्लासो ना जोङो मोनसे दालांखौहाय बानायनो हागोन। बेनिखायनो गासैयावबो भकेशनेलि बे एजुकेशना मास्ट आरोखि। बे गासैबो पइन्ट्सफ्रा, बे एजुकेशननि एम्सफ्रा गासैबो इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टआव थांजोब्बाय आरोखि। बेखायनो आङो दहाय होनदों एजुकेशना डाइरेक्टलि मोनसे इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टआव थाहैयो। दा बेनिखायनो आङो दिनैहाय इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टनि गेजेरैनो मोनसे सोंलु सोंनो सानदों। वाइ डु वी टेक एजुकेशन? जोंथ' मिन्थिबाय इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्ट जायो, बेनिखायनो जों लायोना। होमब्लाबो आङो बेखौहाय मोनसे कुइसन खालामबावबाय, वाइ डु वी टेक एजुकेशन? जों मानो एजुकेशनखौहाय लायो? मानो लायो? जोंनि बिमा बिफाफोरनि गेजेराव आं मोनसे खोथा बुंनो सानदों। जोंनि बिमा बिफाफ्रा बुङोदि आंनि फिसाज्लाया गेदेर गोलाव जाहैनानै, जोंना रोंखा राखा जाखानानै उनावहाय सासे गेदेर मानसि जाहैथों, सासे ससाइटिनि मानसि जाहैथों, सासे प्रफेसर, सासे डक्टर, सासे इन्जिनियार जाहैथों, बिदिया होनो। थारैनो बियो नंगौ, बियो जेनेरेलि ट्रुखा। दा बेवहाय जोङो मिन्थिबाय इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टआ बे एजुकेशनखौ लालांनायाव जालांफायो। बेखौहाय आङो दिनै बुंबाय। दा बेजों लोगोसे आङो दिनैहाय मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। जोङो इयुनावहाय इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौल' लालांनानै जोङो गुबुनखौबो नायनाय जानाय नङा खोमा। जोङो गुबुनखौबो नायनांगौना नायनाङा? जोंनि बिमा बिफाफ्रा जेरैहाय जोंखौहाय फोरोंबाय, फेदेरबोबाय, जोङो इयुनावहाय बिसोरखौ नायगोन ना नाया, बेखौहाय जोङो स्टाडि खालामनि आरोखि। जोङो इयुनावहाय जोंनि इन्डिभिजुवेलि, जोंनि गावल' जोङो साननानै इयुनावहाय
जोङो जोंनि पेरेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनि मानसिफोरखौ जोङो नायलांगोन ना नायलाङा बेखौहाय जोङो दिनै स्टाडि खालामनांगौ। बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै खालामदों। जोङो गासैबो खालि इडुकेसन लायोना, बे लानायजों जोङो इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौ जों लालांबाय। दा बे इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौ लालांनानै जोङो बै फिउचारावहाय जोंनि गेदेर गोलाव जोङो रोंखा राखा जायोब्ला जोङो माब्रैबा जोङो जोंनि पेरेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनि मानसिफोरखौ जोङो नायलांगोन ना नायलाङा, जोङो गावनि गावल' साननानै थागोन नामा? दिनैहाय बेखौनो मोनसे नोंसिनि थाखाय मोनसे भिडिअ'। बेहायनो आङो दिनैहाय बेखौनो बुंनो सानदों, जोङो वाइ डु वी टेक एजुकेसन, दाना बे सोंलु फैबायना, वाइ डु वी टेक एजुकेसन, जोङो मानो लायो होमब्ला जोंनि इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौल' जोङो ग्र' खालामनानै जोङो इयुनावहाय मा जागोन बेखौ जोङो दा सानबाय। बेनिखायनो आङो दिनैहाय मोनसे बुंनि, इडुकेसना जेखियानो इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टआ जाखानांगौ, बे जाखानांगौखा। जोङो इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्ट नङाब्ला जोङो जेरावबो ग्र' गैया, जेरावबो जोङो आगान सुरनो हाया। दानि बे बोथोरावहाय जोंहा मोनसे गावनि गाव इन्डिभिजुवेलिटिया गैयाब्ला, इन्डिभिजुवेलिटि डेभेलपमेन्टआ गैयाबा जोंखौ रावबो सिनाया, बेयो दिनै ट्रु। ओंखायनो जोङो बयबो इडुकेसनखौ लानांगौ, बियो लाखानांगौखा। बेजोंनो लोगोसे जोङो फिउचारखौबो जोङो साननानै नाहरनानै जोङो एसे गिनाय मोनोब्ला, आङो देनांहाय नायगोन ना नाया, आङो देनांहाय जोङो बुजिहैगोन ना बुजिहैया, जाहाथे आङो इयुनावहाय आंनि इन्डिभिजुवेलिटि डेभेलपमेन्टखौल' लानानै आङो इयुनावहाय आं गावखौनो गावल' साननानै उनावहाय माखासे मानसिफोरखौहाय आङो साननो हानाय नङा खोमा, बेखौहाय नोंसोरो गियोब्ला आङो दिनैहाय मोनसे मिन्थिसार होनो थाखाय फैदों बेवहाय। बेनो जाहैबाय जोङो इडुकेसनजोंहाय लोगोसे जोंनि रिलिजियन पारपसावबो थालांनि। दिनैनि बे बाथ्राया बेनो, रिलिजियन पारपास, धोरोम, मोनसे धोरोम। इडुकेसना मोनसे जोंनि इन्डिभिजुवेलिटिखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, बेजों लोगोसे जोङो धोरोमाव थालांफायोबा, जोंनि इडुकेसनजों लोगोसे जोंनि धोरोमाव थायोब्ला, जोंनि रिलिजनाव थायोब्ला, नैबे भिडिअ'आ नोंसोरनि थाखाय गोनांथार। बे धोरोमा गासैबोनि धोरोम, जेरै ख्रिस्टियान, हिन्दु, मुस्लिम, गोबां धोरोम दंना। धोरोमाव आं मिथियो दि गासिबो पजिटिभखौ फोरमायो। फर एग्जाम्पल जोंनि ख्रिस्टियानाव होनो, नोंसोरो गावजों गाव अनज्लायनानै था, नोंसोरो गुबुनखौ हेफाजाब हो, बेफोरबादि होननाय दङ जोंनि बाइबेलावहाय। थिग बेबादिनो गुबुननि धोरोमनि बिजाबफ्रावबो बेफोरबादिनो दङ जागोन, मानोना जों मिन्थियो गासैबो धोरोमा पजिटिभ होननानै। बेनिखायनो जोङो धोरोमाव थालांफानि, जाहाथे जोङो इयुनावहाय जोंनि इन्डिभिजुवेलि डेभेलपमेन्टखौ लालांनानैब्लाबो जोङो बेफोरबादि जोङो गावनि गावल' साना जानि आरोखि। माने जोङो इन्डिभिजुवेलिटि डेभेलपमेन्टखौथ' जों जाखानांगौ, बेयो नंखागौ जोंनि रोंखा राखानि थाखायहाय। बेजोंनो लोगोसे जोङो धोरोमाव थालांफानि, जाहाथे जोङो जोंनि ससाइटिखौबो नायनो हायो, जोंनि पेरेन्ट्सफोरखौबो जोङो नंगौयै मानिनानै अनलांनो हायो, गासैखौबो जोङो समानै अनलांनो हायो। आङो दिनैहाय बेखौनो बुंबाय आरोखि। इडुकेसनजों लोगोसे रिलिजन इज भेरि मास्ट इम्परटेन्ट। रिलिजनजों, धोरोमजों लोगोसे इडुकेसन, सोलोंथाइजों लोगोसे धोरोम, बे मोननैजों जोङो सिथाबलांफानि, होमब्ला जोङो आखल आखुखौबो गाहामै दालांनो हागोन आरो जोङो गासैयावबो नंगौयै सोलिलांनो हागोन आरोखि। आङो दिनै बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथिबाय। जोङो इडुकेसनखौल' जोङो लानानै गावखौहाय बे संसारावहाय माबोरै दावगालांनांगौ, माबोरै थाबायलांनांगौ, जोङो इन्डिभिजुवेलिटिल' जोङो सानलाङा, जाहाथे जोङो मोनसे धोरोमनि लामाजोंबो जों थाबायलांनि, होमब्लासो जोङो गासैजोंबो सिनायजागोन, गासैजोंबो मोजां मोनजागोन। नोंसोर सासे बे मानसिया ससाइटियावबो गोबां मोजां खामानिफोरखौ मावो होननानै जोङो सिनायलांजानि आरोखि। दानो आङो बे मिथिसार होनायखौ आङो दिनैहाय बेवहायनो बुंनानै दोनबाय। एसेनोसै, गोजोन्थों।